Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा गोदान साख्रि ग्रेड 4 जेराव नोंथांमोना हिनजावफोर हौवाफोर गासैबो एलिजिबल जागोन जायफ्रानोखि गोरोबो फरायनाया। दा गोबाव खालामा लोगोफोर जों नायगोन अफिसियेल नटिफिकेशन बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामबा बेनि लास्ट डेटआ 2 मेसिम थागोन दायो सोलिगासिनो दङ दे। दा नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेशन नायनो हागोन लोगोसे PDF फाइलखौबो डिस्क्रिप्शननिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामना लानो हागोन आरो बे एप्लाइ नोंथांमोना अनलाइनसो खालामनांगोन अफलाइन जानाय नङा। स' बिदिब्ला जों थांनिफ्राय अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायगोन। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय बे भेकेन्सिया फैदों होनोब्ला कटन इउनिभारसिटि गुवाहाटीनिफ्राय फैदों आरो बेयाव बे पोस्टआ ग्रेड 4 दङ आरो लोगोसे नोंथांमोना एप्लाइ खालामबा स' डाइरेक्ट नोंथांमोना फैनानै लिंकआव फैनानै एप्लाइनाव थांदों बा मोनदों बेयाव नोंथांमोना एप्लाइनाव थांनो हागोन बा एप्लाइ खालामनो हागोन अके बे नै। एन्ड बेनिफ्राय जुदि नोंथांमोना रेजिस्टार खालामनोबा जोंहा फार्स्टआव मा खालामनांगोन गायाव फैनानै रेजिस्टार मोनदों एन्ड बेनिफ्राय साइन इन मोनदों। जुदि नोंथांमोना गोदानब्ला मा खालामनांगोन फार्स्टआव रेजिस्टार। दा जों नटिफिकेशन नायग्रोनोसो फैदो गोबाव खालामा बे पोस्टआ सोरबायदि एप्लाइ खालामनो हायो होनोब्ला दा बे पोस्टआ मिथिखाबाय कटन इउनिभारसिटि गुवाहाटीनिफ्राय फैदों आरो बेनि पोस्टआ गासै 45 दङ दे गासै 45 आरो गासैबो ग्रेड 4 स्टाफनि बियो दा बेयाव नोंथांमोना नै मोनदों एन्ड बेनिफ्राय हेल्पार दङ बेनिफ्राय चौकीदार दङ बेनिफ्राय पियनबो दङ मालि दङ बेनिफ्राय हस्टेल बिरार दङ एन्ड बेनिफ्राय आयार दङ स' बेनिफ्राय खुगाबो दङ स' नोंथांमोना जेराव इन्टारेस्टेड दङ बेयावनो खालामनो हागोन। एन्ड बेनिफ्राय मोननै मोनथाम खालामनो हागोन जोङो जेब्ला सिस्टेमाव थांगोन अब्ला मिथिगोन नोंथांमोना नेक्स्टआव एप्लाइ प्रसेस भिडिअनि एडभान्सआ बाय इभिनिंआव फैगोन। एन्ड बेनिफ्राय लास्ट डेटआ 2 मेसिम थागोन एन्ड बेनिफ्राय जोंहा बेयाव क्राइटेरिया होनोब्ला बेसेबां दा बेनि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 2 मेखा एन्ड बेनिफ्राय स्केल फिया 2,000 जागायनानै 52,000सिम मोननो हागोन नोंथांमोना। एन्ड बेनिफ्राय STPआव पस्टआ दंखायो मोनबा दङ बेनिफ्राय इउआरआव गासै 19 दङ नोंथांमोना बेयावबो मोजां नाम्बार मोनबा एलिजिबल जायो। स' बेनिफ्राय क्वालिफिकेशन्स नोंथांमोननि क्वालिफिकेशन होनोब्ला बे ग्रेड 4 स्टाफआव नोंथांमोना मिनिमाम 10 पास खालामनांगोन दे 10 पास माने मेट्रिक पास खालामनांगोन बेनिफ्राय 8 पासआ बेयाव हानाय नङा 10 पास जानाय लोगो लोगो हाजोबगोन 10 पास HS पास डिग्री पास नोंथांमोना बे पोस्टआव हागोन। एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना जेबो डिप्ल'मा नांलाया बेयाव अके। एन्ड बेनिफ्राय बिनि एग्जाम फिस दङ दे एग्जाम फिसआ 250 नोंथांमोना एग्जाम फिस होनांगोन पेमेन्टखौ दानांगोन अनलाइन हिसाबै। स' दानिया बैसो होनोब्ला 18 इयार्स बेनिफ्राय मेक्सिमाम नर्मेलाव 38 बाट जोंनि STफ्रा 43 इयार्ससिम बे पोस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो। दा अनलाइन एप्लाइ खालामनांगोन नोंथांमोना बेखायनो अफिसियेल वेबसाइटआव थांनानै फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगोन अके। स' बेखायनो बेक थांसै एन्ड बेक थांनानै जोङो बे एप्लाइनाव थुनाय लोगो लोगो जोंहा माखासे डिटेल्सखौ मोनो। दा जों एप्लाइनाव थुबाय एन्ड बेयाव थुनाय लोगो लोगोनो फार्स्टआव रेजिस्टार खालामनांगोन फार्स्टआव नोंनि नाम बेनिफ्राय मिडिल नाम लास्ट नेमाव टाइटेल थाहैबाय बार्थडेखौ सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय मबाइल नाम्बार बेनिफ्राय मेलखौ होदो बेनिफ्राय सेन्ड OTP थुयोबा नोंनो OTP थांगोन आरो बे OTPखौ होयोब्लासो नोंथांमोना लगइन खालामनानै एप्लाइखौ खालामनो हायो। स' लोगोफोर आं बेनि सायाव नेक्स्ट भिडिअ लाबोगोन हाउ टु एप्लाइ बेनि सायाव नोंथांमोना मबाइलावनो खालामनो हागोन न'आव थानानै नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। स' बेनोमोन नोंथांमोननि ग्रेड 4 साख्रिनि आपडेट।